भेरगावनि कलाइगावआव इन्टार प्राइमारि जोलुर बानजायदों इउपिपिएल लाइमोन गांखंआ। उदालगुरि जिल्ला भेरगावनि सिङाव थानाय मुदैबारि बियाब एबा मुदैबारि ब्लक इउपिपिएल लाइमोन गांखंनि बानजायनायाव दिनैनिफ्राय सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों इन्टार प्राइमारि फुटबल बादायनाय खुंदों। कलाइगाव जौमा फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव भेरगाव जिल्ला इउपिपिएलनि बारग' आफादगिरि नन्दराम बर'आ बेखेवनाय जोलुर बादायलायनायाव गासै मोन 9 प्राइमारि जोलुर हानजाया बाहागो लायो। भेरगाव जिल्ला इउपिपिएलनि बुंनायाव भेरगाव जिल्ला इउटा जि आन्टार प्राइमारि फुटबल कम्पिटिशन बादायलायनाय हाबाफारि जागायबाय थादों। दा बे ब्रैथि खेब खालांदुवार भेरगाव सेरफांनि उनाव दिनै मुदैगुरियाव जागायजेनदों। बे जागायजेननाय हाबाफारिखौ जोंनि बारग' आफादगिरि नन्दराम बर' बिथाङा बेखेवना होलांबाय। दा बादायलायनाया जाबाय थादों, जोबोद मोजां जादों। सेंग्रा हानजानि खौसेथि आरो रंजानायनि लोगोसे फिजिकेल फिटनेसखौ मोजाङै लाखिनो थाखाय जि मिरु आफादा हाबाफारि लादों। बे हाबाफारिखौ दिनै मुदैबारि ब्लक कमिटिनि माने इउटा बा जुब आफाया जा बिथां उत्तम बर'नि दैदेननायाव दिनै जागायजेनबाय। सानथामनि हाबाफारि लानानै बिथांमोना जागायदो। गाबोनो जोंनि दोलोखौ इनकारेज होनायनि लोगोसे कलाइगाव एरियानि फुटबल प्रेमिफोरखौ मोनसे रंजा होनो थाखाय मोनसे वुमेन एक्जिबिशन खेला माने फाथिनाय जादों। गाबोन 2टा बाजायाव जागोन आरो 11 तारिखै जोंनि बे इन्टार प्राइमारि मुदैगुरिनिया फाइनेल जागोन आरोखि। दा बे जोबोद मोनसे रंजानाय बाथ्रा जे इउपिपिएल दोलोनि हाबाफारिखौ लानानै माने इउथा जे माने आगब्रिबोबाय थादों। बिनि थाखाय निस्सय जोंनि जिल्ला इउथ आरो जोंनि ब्लक कमिटिनि इउथखौ आङो जोंनि इउपिपिएल दोलो भेरगावनि जानानै बिथांमोनखौ आं साबायखर बावदों। जोंनि गुबै बानाया जाबाय जों जाफोरा इउथ लाइमोन बिथांमोनखौ जों इनकारेज होनो थाखायनो जों बे फुटबलनि स्टेपखौ लादों। आरो जोंनि बे ओनसोलनिफ्राय बा जोंनि समस्थिनिफ्राय बोरै हायो जोङो सुपार 11 बा 15 बा 16 बिदि दिहुननो थाखाय जोङो आखायाव लादों। दा बेखायनो जोङो बे जिथु जोलुर बादायलायनाय बेखौ जोङो जोंनि ब्लकआव जों लानाय जादों। गासै मोन 9 बाहागो लादों। बेयाव भगतपारा, मुदैगुरि, नाप्तिपारा, गेरुवा, सिंग्रिमारि, निस्कलाइगाव, बालिपारा बा गासै मोन 9 भिसिडिसिआव जों बाहागो लादों। आरो बिथांमोननिफ्राय जोङो मोजां फिडबेक मोनदों आरो बिथांमोननिफ्रायनो जों मोजां जोङो सेलेक्ट प्लेयार मोनगोन होननानै आं आसा खालामदों। आरो जिखिनि प्राइमारि बा भिसिडिसि बिथांमोननिफ्राय जोङो मोजां फिडबेक गथ'फोरनिफ्राय जों मोननो हादों। दा बिथांमोनखौ बेनि गेजेरजों आं मोनसे मेसेज होनो नागिरदों, जाहाथे जोंनि ओनसोलाबो खम नङाबा गेलेनायाव बादायलायनायाव बेखौ जोङो दिन्थिनो जों हादों। आरो बिथांमोननिफ्राय जोंनि जाखिनि इउथ बे ओनसोलाव ओरैनो थानाय बिथांमोनखौ जों मोनसे इनकारेज महरै जों माबानो हादों जों बिथांमोननिसिम। आरो बिथांमोननि थोंजों मेसेजआ बेनो, जाहाथे ओरैनो गोग्लैना थानाङा आरो मोनसे मोजां प्लेटफर्माव फैनानै गावनि संस्थापन जाफैनो थाखाय आं बिथांमोनखौ खावलायदों आरो।